that from our BTR they will give some sponsorship. So I just wanted to know that what is the process? Yes, good. So what is the process and how am I going to apply this? This is my doubt. MLA गबिन्द बसुमतारिया उदालगुरियाव सा 120 गोरिब थाखोनि नखरफोरनो राङारि अनसुंथाइ राननानै होदों। खौसेथि जौगाथाय आरो सनमान मोननायनि मोन्थोरजों बिथा खालामनानै खुंथाइ गोहोआव फैनाय UPPL राजखान्थि हान्जाया सानफा एफा बिटिआर हालामाव हारि धोरोम राव बासियाबालानो समाजनि गोरिब थाखोनि सुबुंफोरनो बायदि समाव बायदि मदद आरो हेफाजाबनि थाखाय आखाइ फोलावना खामानि मावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दिनै फिन 69 नं उदालगुरि बिधान सभा बियाबनि MLA थामहिनबा BTC बियाबनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया गावनि बियाबाव खमैबो 120 बेमाराव गोग्लैनाय आरो नखरारि लोरबांथि फरायसा फरायसुलिफोरनो आसाम सरकारनि सुरहित बिथांखिनि गेजेरजों उदालगुरि सहराव थानाय मुनिसिपालिटि बर्ड कनफारेन्स हल नंब्लाङाव राननानै होनाय हाबाफारिखौ लानायखौ दिनैनि सानाव नुनो मोननाय जादों। दिनै जों उदालगुरि एसेम्बलि समस्तिनि सिङाव थानाय सा 60 फरायसा आरो सा 60 बेमारिफोरनो साहाय्य होनायनि हाबाफारि लादों। आसलते दिनै जि साहाय्य होदों बेयो जोंनि सरकार दानायनि सिगांनि सरकारनि समाव सोलिनाय जिथु आसनिमोन बे सुहृद आसनि बेखौ असम सरकारा 2014 मायथाइनिफ्राय 2019 मायथाइहालागै सालायदोंमोन। 2020 मायथाइयाव बे आसनिया जोबदों। सुहृद आसनिखौ बे समाव फोजोबनाय जादों। किन्तु बै समनि सरकारा जिखिनि रां दंमोन बाजेटनि रांखौ खरस खालामजोबनो हायाखैमोन आरो बेनिखायनो जिखिनि आग्लायनानै थादोंमोन बे रांखौनो जों दिनै होदों। 2020 मायथाइनिफ्राय बे आसनिया गैलिया। बर्तमान जोंहा बिनि बदलै असम सरकार हिसाबै मुख्यमन्त्रिनि साहाय्य पुँजी दं। बेजोंसो जों फरायसाफोरनो आरो बेमारिफोरनो ट्रिटमेन्टनि बेबस्था सहाय खालामनाय जायो। आरो जोंहा BTR सरकार हिसाबैबो प्रत्येक बोसोरावनो फरायसाफोरनो होनो थाखाय गियान सोरां आसनि दं आरो लोगोसे गोरिबफोरनो बा बेमार आजारफोरनो जानायाव हेफाजाब होनो थाखाय अनसुंथाइ बिथांखि होननाय मोनसे बिथांखि दं। बेनि गेजेरजों जों होयो। इतिमध्य जों थांनाय बोसोर होखांबाय बे बिथांखि BTR सरकारनिफ्राय आरो बे रेगुलार जाबाय थागोन आरो मुख्यमन्त्रि साहाय्य पुँजिनि हाबाफारिफ्राबो रेगुलार जागोन। किन्तु सुहृद आसनिया थांनाय 2020 मायथाइयावनो जोब्बाय। किन्तु बै समनि सरकारा बाहायजोबनो हायि रां माखासे थाबावदों बेखौ जों दिनै होदों आरो हयथ' एसे दंबावो बेखिनिखौ जों उनावहाय फाना जोंनि आखायाव सफैबा जों बेखौ होगोन। जों आसा खालामदों जे जायफोर दिनै बे बिखान्थिनि गेजेरजों रां मोनबाय बे रांखौ थिग मथे बाहायगोन आरो बिनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना बे फरायसाफ्रा एडमिसन बायदिसिना हेफाजाब मोनगोन। जों आसा खालामदों बिथांमोना जाहाथे बेखौ अहद हिसाबै बेबहार खालामा थिग खामानियाव बाहायगोन बेखौ जों लुगैयो। बिथांखिनि गेजेरजों XNJP बिथांमोन थांना थानाय मोनसे राहा लामा होनाय हिसाबै राइस मिल जि बनायनाय मैया मथा मथि 1.5 कोटि टाकानि मोनसे बाजेटजों मैया मोनसे खाम्फाखौ गायसनबाय BTRनि बिथांमोन आरो फैगौ 5 जुनाव उदालगुरियाव गायसननानै बे बिथिङाव नोंथाङा सासे NDP बा NDP बारग' दैदेनगिरि महरै बेखौ रोदोमखां बे बिथांखिया NDP एबा आबसुनिबो सिगांनि सोमावसारनायफ्रा जायफ्रा माबा हिसाबै थालांबाय एक्स वर्कार हिसाबै थालांबाय बिथांमोनखौ थांनानै थानायनि थाखाय लामा होनो होननानै बे फिन रोदोमखां आसनिखौ लानाय जादों आरो बे आसनिखौ क'अपारेटिभ बेसिसाव गासैबो XNDPनि केडार आरो गासैबो आबसुनि एक्स वर्कारफोरखौ लानानै मोनसे क'अपारेटिभ बेसिसाव बेखौ दैदेनलांनायनि हाबाफारिखौ लादों आरो बिनिनो गिबि स्टेप हिसाबै गिबि आगान हिसाबै